खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बिलिफां नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं डेथ सार्टिफिकेट बानायनायनि माखासे मावनांगौ नेमखान्थि एबा प्रसिडियरनि सोमोन्दै खिन्थानो सानदों। बोरै बानायो, मारै मावखान्थिफोरखौ बोरै मावलांनांगौ। जायफोर बिथांमोना मिथिखागौ बिथांमोननि थाखाय नङा, जायफोर बिथांमोना मिथिया एबा गोबां जेंना जेंसि जानांगौ जायो आरो जोंनि बर' रावजों माखासे मिथिनांगौआव गोबां जेंना जायो। बाखिखिनि बांसिनानो आंनि नुनायाव असमिया रावजों गासैबो फोरमायजोबनाय, बर' रावजों गोबां खम नुनो मोनो। बेनिखायनो आङो जा एसे हायो आङो होनो नाजादों। नाथाय आंनि होनायफोराव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय। दा जों फोरमायना लादों डेथ सार्टिफिकेटखौ माबोरै बानायो एबा बिनि मावखान्थिफोरा माबोरै। आं फोरमायनो लानाय बानायनाय डेथ सार्टिफिकेटआ जाहैबाय 21 साननि एबा थैनायनि 21 सान बारा जानायबाथाय आंनि खिन्थानाय नेमखान्थिया सोलियाबो जानो हागौ एबा आलादाबो जानो हागौ। 21 साननि उननियासो थैनायनि 21 साननि सिङावहाय जे सानफोर थायो बेयाव बानायबासो बेखौहाय बे नेमा खाथिगोन। 21 साननि बाराबा आंनि होनाय दा नैबे नेमा खाथिनाय नङा। दा बानायनायनि 1 नाम्बार नेमाव दं, जायखिजाया अनलाइन गलानिफ्राय नोंथाङा डेथ सार्टिफिकेट फर्म बिनानै लाबोनांगोन। नोंथाङा जायखिजाया अनलाइन गलानिफ्राय नोंथाङा बिनानै लाबोनो हागोन। डेथ सार्टिफिकेटखौथ' जोंनि बर' रावाव थैनायनि फोरमान बिलाइ होननानै मिथिनो मोनो। फर्मआ ओरैबायदि, नोंथांमोना नायनानै लानो हागोन एबा आंनि होनाय फर्मजों सोरनिबा फर्मजों मिलायाबो जानो हागौ। फर्मखौ नोंथांमोना दसे सम नायनानै लानो हागोन आरो फर्मनि बरनायथिखौ आं उननि भिडिअ'खौ होनो नाजागोन। नोंथांमोना फर्मखौ नायनानै लानो हागोन। अब्ला गोबां गलाफोरावनो आलादा आलादा थायो। सोरनिबा फर्मआ आलादा जानो हागौ एबा आंनि दिन्थिनाय फर्मआ आलादा जानो हागौ। सोरनिबा फर्मआ आलादा रोखोमैबो थानो हागौ एबा आलादा रोखोमै सोंथि सोंनाय थानो हागौ। दानिया नोंथाङा फर्मखौ फिलआप खालामनांगोन। फर्मखौ फिलआप खालामनायनि आदब आरो रोंगौथिफोरखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ। थेवब्लाबो आं उननि भिडिअ'आव होनो नाजागोन फर्मखौ बोरै फिलआप खालामो। बेनि उनाव नोंथाङा फर्मखौ फिलआप खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना BCDC चेयारमेननिफ्राय आधार कार्ड आरो फट' गांनै थैग्रा, जाय बिथाङा थैदों बिथांनि डकुमेन्ट्स आधार कार्ड आरो फट' गांनै गथायनानै प्रभिजनेल डेथ सार्टिफिकेट दिरुनना लानांगोन। दान्दिजोर नङै डेथ सार्टिफिकेट, जायखौ नोंथाङा अफिसाव जमा हैनाय समावहाय गथायफानांगोन। जाय सार्टिफिकेटआव थैनायनि जाहोन, थैनायनि खालार, सम आरो BCDC चेयारमेन बिथांनि सिगनेचार आरो स्टाम्प सिल थागोन। बिथांनि सहि आरो स्टाम्प सिल थागोन आरो नाथाय बिथांनो लिरनायनि आरो बे फर्मनि खरसा 50 रां आखाइ खरसा होनो नांगोन। जाय सार्टिफिकेटआव बिथांनि मा जानानै थैयामोन आरो माब्ला थैया, अक्ट'फोरखौ आरो मा समाव थैया, बेफोरखौ BCDC चेयारमेन बिथाङा लिरनानै होगोन आरो सार्टिफिकेटआव। 4 नाम्बाराव दं रेजिस्टार भिलेज हेडमेन एबा रेजिस्टार गावबुरा। रेजिस्टार गामि बेंगिरिनिफ्राय गावबुरान सार्टिफिकेट, भिलेज हेडमेन सार्टिफिकेट दिहुनना लानांगोन, जेराव थैग्रानि फट' गांसे आरो आधार कार्ड बिनाय जायो। नाथाय फोरमानलाइफोरा सिगांनि BCDC चेयारमेननि प्रभिजनेल डेथ सार्टिफिकेटजों भिलेज हेडमेन सार्टिफिकेटजों थैनायनि जाहोन, खालार, थैनायनि समफोरा गोरोबलायनांगोन। रेजिस्टार भिलेज हेडमेन एबा रेजिस्टार गावबुरानिफ्राय नोंथाङा मोनसे गावबुरा सार्टिफिकेट लाबोनांगोन। बेबो BCDC चेयारमेननिफ्राय बिना लाबोनाय प्रभिजनेल डेथ सार्टिफिकेटजोंनो एखे, जेराव सिल आरो गावबुरानि सिगनेचार आरो स्टाम्प सिल थायो आरो बेवहाय फट' गांसे आरो आधार कार्ड थैग्रानि बिनाय जायो। नाथाय फोरमानलाइफोरा थैनायनि जाहोन, मा जानानै बिथाङा थैया, थैनायनि खालार, सम, बेफोरो बै BCDC चेयारमेननि प्रभिजनेल डेथ सार्टिफिकेटजों नोंथांनि गावबुरान सार्टिफिकेटजों मिलायनांगोन। समफोरा मिलायनांगोन। मिलायाब्ला आलादा जायोब्ला जानाय नङा। जेनेबा थैनायनि जाहोनाव केन्सारजों बिथाङा थैदोंब्ला प्रभिजनेल डेथ सार्टिफिकेट बाय BCDC चेयारमेननिफ्राय लाबोनाय सार्टिफिकेटआव थैनायनि जाहोना केन्सार,
नाथाय गाव बरान सार्टिफिकेटआव थैनायनि जाहोना टाइफडजों होयोब्ला बे जानाय नङा आरो कालाराबो जुदि आलादा आलादाबो जानाय नङा थैनायनि समफोराबो गोरोबलायनांगोन। बेवहायबो आखाइ खरसा 50 रां लानोबो हागौ हय लायाबो जानो हागौ। 5 नाम्बाराव जाहैबाय एनआरसिनि एआरएन नाम्बारनि गोनांथि जायखौ मावखुलियाव एबा अफिसाव फर्म गथायनाय बा साबमिट होनाय समाव नांगौ जायो गोनांथि जायो। एआरएन नाम्बाराव गासै 21 अनजिमा बा डिजिट थायो। 21 डिजिट एआरएन नाम्बाराव थागोन। एनआरसिनि एआरएन नाम्बारखौ गोनांथि मोनफा न'खरावहाय मोनसे एनआरसि जेरोखोम बे प्रसेसा 2015 मायथाइयाव सोलिदोंमोन। 2015 मायथाइयाव सोलिदों बयनिबो न'खराव थाखागोन जायखौ मावखुलियाव अफिसावहाय जेब्ला नोंथाङा फर्म गथायगोन साबमिट होगोन अब्ला एआरएन नाम्बारखौ गोनांथि जागोन। फर्मनि उननि बिलाइयाव 2 एबा 5 सुबुंफोरनि सहि सिगनेचारनि गोनांथि जेरै गुबुन गुबुन अफादि बिमुंनि सुबुं नार्जारि बसुमतारि मुसाहारि औवारि गयारि ब्रह्म बायदि बायदि। फर्मनि उननि बिलाइयावहाय 2 एबा 5 सुबुं एबा जायो साद'फोरबाबो जायो जेरै गुबुन गुबुन उफादि मोनसे गामियावहाय जेनेबा नोंथांमोननि गामियाव गुबुन गुबुन बिमुं जेरेखम नार्जारि बसुमतारि मुसाहारि औवारि गयारि ब्रह्म बायदि बायदि थायो एबा गुबुन गुबुन उफादि नङाब्लाबो जायो। मोनसे गामियावथ' गासिबो उफादिखौ बहा मोनजोबनांगौआ गोब्राब। सोरनिबा गामियाव थायो सोरनिबा गामियाव थाजोबा सोरनिबा गामियाव नार्जारि मुसाहारि बा बसुमतारिफोरल' थागोन दस्रा टाइटेला थानाय नङा हय ब्रह्मफ्राल' थागोन दस्रा टाइटेल एबा उफादि एबा बिमुंफोरा थानाय नङा। दा बेनिखायनो एखे उफादिब्लाबो जेबो नङा आरोखि गुबुन गुबुन उफादिब्ला साबसिन जायो। दा नोंथांमोना बियो नोंथांमोननि सिगनेचारा नोंथांमोननि गोसो। दा खोथाया जाहैबाय फर्मनि उननि बेलायाव 2 सुबुंफोरनि सिगनेचारा जाहैबाय बे फर्म जाहैबाय नालाय दा नैबे फर्मनि नैबे उननि बेलायावहाय 2 सुबुंफोरनि जोङो नैबाव सिगनेचार नांगोन आरोखि। दानिया जाहैबाय एनएमनि 7 नाम्बाराव जाहैबाय एनएमनि अक्जिलारि नार्स मिडवाइफ एनएमनि फुल फर्मआ जाहैबाय अक्जिलारि नार्स मिडवाइफ बिथांनि सिगनेचार आरो स्टाम्प सिल फर्माव लानांगोन। मोनसे साब सेन्टाराव सासे एनएम थायो दा बे एनएम बिथांनिफ्राय मोनसे सिगनेचार नांगोन। दहाय आं बुंनो बावदों जे 6 नाम्बारावहाय फर्मनि उननि बेलायाव 5 सुबुंफोरनि सहि बे सहियावहाय सासे आसा जि साब सेन्टाराव आसा थाया होमब्ला बे आसा बिथांनि सिगनेचारबो नांगौ दे होफानाय बायदि जागोन जे बिथांमोना अफिसनि मानसिफोरा मिन्थियाब्लाबो नोंथांमोना लाफाना थांब्लानो जाबाय भाल मन्दिर। दा जोंहा नैबे 7 नाम्बाराव जादों 7 नाम्बाराव एनएमनि अक्जिलारि नार्स मिडवाइफनि सिगनेचार आरो स्टाम्प सिल नोंथांमोना साब सेन्टारनिफ्राय फर्मावहाय लाना थां बिथाङा जायखिजाया फर्मखौ नोंथांमोना गथायहैब्लानो बिथाङा अबेहाय सिगनेचार होनांगौ अबेहाय सिल होनांगौ बिथाङा होना हरगोन। नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो नाङा बिथाङा सिल आरो सिगनेचारखौहाय गावनो होनानै हरखागोन। फर्मखौ नोंथांमोना खालि देखायहैनांगौल' अब्लानो बिथाङा होनानै हरगोन। 8 नाम्बाराव जाहैबाय एआरएन नाम्बारखौ अनलाइन गलायाव गथायनानै नोंथाङा गांसे एबा गांनै लेखा नोंथाङा मोनगोन। नोंथाङा जेब्ला एआरएन नाम्बारखौ गलायाव होगोन अब्ला नोंथाङा कम्पिउटारनिफ्राय अलरेडि नोंथांनि बिबै बिबौ एनआरसियावथ' नोंथांमोननि बिबै बिबौ बा जाथि खुरमा बंस' बाय बाहागिफोरनि मुं थायो नालाय दा नोंथाङा जेब्ला एआरएन नाम्बारखौ होगोन बिथांनिफ्राय नोंथाङा लेखा 2 एबा गांथाम नोंथांनि बे कम्पिउटारनिफ्राय अलरेडि नोंथाङा लेखा मोनगोन। नोंथाङा बे लेखाखौहाय सुजाबनानै उनावहाय जेब्ला नोंथाङा डकुमेन्टसखौ जमा हैगोन अफिसाव अब्ला बेखौ सुजाबनानै हैब्लानो नोंथाङा जागोन आरोखि। लेखाखौ आं दिन्थिबाय थालिया नोंथांमोना जायखिजाया एआरएन नाम्बारखौ कम्पिउटाराव होनानै कम्पिउटारनिफ्राय बख'ब्लानो नोंथाङा मोनगोन। गांसे एबा गांनै गांथामानो जा नोंथांमोननि खामानिया जाफुंब्लानो जाबायथ'। दा नोंथांमोना मोनगोन अनलाइन गलायाव बे एआरएन नाम्बारखौ गथायनानै बख'ब्लानो। डकुमेन्टस फोरमानलाइफोरा जेब्ला थियारि जायो अब्ला हस्पिटालाव थांदो आरो नैबे दिन्थिनाय फोरमानलाइफोरखौ जमा खालामदो जेरै फर्म भिसिडिसि सार्टिफिकेट गावबुरा सार्टिफिकेट आधार कार्ड थैगिरिनि भटार कार्ड थैगिरिनि एनआरसिनि एआरएन नाम्बारा जायखौ अनलाइन गलानिफ्राय कम्पिउटारनि हेफाजाबजों दिहुनना लायो। गासैबो फोरमानलाइफोरखौ जमा खालामना स्टेपलारजों फिन खेबना हस्पिटालाव थांना जमा होदो। हस्पिटालाव दरखं मोखाङाव लिरनाय थाखागोन बार्थ एन्ड डेथ रेजिस्ट्रेसन बे रुम एबा खथायाव थांनानै सरकारि मावख'गिरिफोरनो फोरमानलाइखौ गथायदो आरो आखाइ खरसा 100 रां। बेनि उनाव नोंथांमोननो मोनसे स्लिप हरगोन बे स्लिपखौ नों जेब्ला डेथ सार्टिफिकेट सफैगोन अब्ला हस्पिटालाव दिन्थिना डेथ सार्टिफिकेटखौ लाना फैदो। नाथाय स्लिपखौ खोमानो मोननाय नङा 20 साननि बाराब्ला बे मावखान्थिया सोलिनाय नङा। दा बुंदों डकुमेन्टस एबा फोरमानलाइफोरा जेब्ला थियारि नोंथांनि फोरमानलाइफोरा थियारि जाबाय हस्पिटालाव थांदो नोंथांमोना खौरां लाबानो जाबाय दे नोंथांमोननि जायगानि डेथ सार्टिफिकेट बानायग्रा हस्पिटालाव बबेयाव सोरबा गिदिर मानसिनियाव सोरबा मिथिनो गोरों बानायखांनाय मानसिफोरनाव नोंथांमोना सोंनानै खौरां लाब्लानो जाबाय हय आंनि जायगानि हस्पिटालजों नोंथांमोननि जायगानि हस्पिटालजों मिलाया जानो हागौ
नोंथांमोना बेखौ खौरां लादो। आंथ' नोंथांमोननि जायगानि हस्पिटालनि मुंखौ आं बुंनो रोंला बबे जायगायाव डेथ सार्टिफिकेटखौ बानायो। जेरै बेवहाय मा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जमा खालामगोन दे सिगांनि आं खोन्थाबोखानाय डकुमेन्ट्सफोरानो जि सिगाङावहाय जोङो खालामदों फर्म फिलआप खालामनांगौ, बिनि उनाव VCDC सार्टिफिकेट बानायनांगौ, प्रभिजनेल सार्टिफिकेटखौनो VCDC सार्टिफिकेट VCDC चेयारमेननिफ्राय लायना लाबोयो, गावबुरा सार्टिफिकेट आरोखि, ओमफ्राय NRC नि ARN होननानै आं सिगाङाव बुंबोदों। दा बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना सुजाबनानै होफानांगौ। बे जाहैबाय फर्मजों लोगोसे VCDC सार्टिफिकेट, ओमफ्राय बेनिफ्राय गावबुरा सार्टिफिकेट, बिदि भिलेज हेडमेन सार्टिफिकेट होननानै बुङो, गामि गोरानि फोरमानलाइ, VCDC सार्टिफिकेट, ओमफ्राय आधार कार्ड थैगिरिनि जाय बिथाङा थैदों बिथांनि, भटार कार्ड जाय बिथाङा थैदों बिनि जाय बिथाङा थैदों, NRC नि ARN नाम्बार जायखौ अनलाइन गलानिफ्राय कम्पिउटारनि हेफाजाबजों दिहुनना लायो। आं बेखौ खिन्थाबोखादों सिगाङावनो NRC नि ARN नाम्बारखौ नांगौ होननानै। अनलाइन गलानिफ्राय नोंथांमोना नांगोन, मोनसे फेमिलियावहाय थायो होननानै। दा नोंथांमोना बेखौ मिथिखागोन एसेब्लाबो। दाना गासैबो फोरमानलाइफोरखौ जमा खालामना स्टेपलारजों फिन खेबना हस्पिटालाव थांना जमा होदो। नोंथांमोना देहा फाहामसालियाव थांनानै जमा हैदो। दा हस्पिटालाव दरखं मोखाङाव जाय बिथांमोना सोरबा मिथिया एबा सोरबा बांसिनानो मिथियो, बांसिनानो मिथिजोबखानायखा आथिखालनि मुगायाव हस्पिटालावहाय दरखं मोखाङाव लिरनाय थाखागोन बार्थ एन्ड डेथ रेजिस्ट्रेसन। बेवहाय डेथ सार्टिफिकेटबो बानायनो हागोन आरो बार्थ सार्टिफिकेट जोनोमनि फोरमानलाइ एबा थैनायनि फोरमानलाइ बेवहाय बानायनो हागोन। दा बेवहाय लिरनाय थायो बेनिखायनो बार्थ एन्ड डेथ रेजिस्ट्रेसन। बे रुम खथायावहाय नोंथांमोना थांनानै सरकारि मावख'गिरिफोरनो फोरमानलाइखौ गथायदो आरो आखाइ खरसा 100 रां। बानायनायाव आखाइ खरसा लागोन दै, बानायनायाव आखाइ खरसा 100 रां लागोन। नोंथांमोना बेखौ सरकारि मावख'गिरिफोरनो गथायदो, गावसोर डकुमेन्ट्सखौ चेक खालामबाय, नायबाय, बिनि उनाव लाखिबाय। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोननो मोनसे स्लिप हरगोन। जे स्लिप हरगोन बिथांमोना नोंथांनो जोंनिया लेखा थुख्रा स्लिप होननानै बर' रावावथ' स्लिपआथ' इंराजि रावसो, स्लिप होनना बुङोब्लाथ' बर' रावाव लेखा थुख्रा, जिख्लाबसे लेखा नोंथांमोना हरगोन। बे स्लिपखौ नों जेब्ला डेथ सार्टिफिकेट सफैगोन अब्ला हस्पिटालाव दिन्थिना डेथ सार्टिफिकेटखौ लाना फैदो। बे डेथ सार्टिफिकेटआ जेब्ला सफैगोन अब्ला नोंथाङा बे स्लिपखौ दिन्थिना लाबोनांगोन। बे अफिसावनो थांफिननांगोन, नोंथाङा बे हस्पिटालावनो थांफिननांगोन। नाथाय स्लिपखौ खोमानो मोननाय नङा। स्लिपखौ जुदि खोमायोब्ला नोंथाङा हय एसे जेंनाबो जुजिनांनो हागौ। खिन्थु 21 साननि आं बुंखादों 21 साननि बाराब्ला 21 डेजनि बाराब्ला बे मावखान्थिया सोलिनाय नङा। हय सोलिब्लाबो एसे आलादा जानो हागौ। मावखान्थिफोरा एखेयानो थागोन, डकुमेन्ट्सफोरा बिनायफ्रा एखेयानो थागोन, खिन्थु एसे आलादा जानो हागौ आरोखि। थैनायनि फोरमानलाइ बे डेथ सार्टिफिकेटआथ' 7 सान एबा सोरनाबा 7 सान 6 सान नोंथाङा जेब्लाखि लाया गोमाया, थाबाय थागोन। नोंथाङा खबर लानानै सरकारि मावख'गिरिफोरनि मबाइल नाम्बार लाबोनानै आंनि थैगिरिनि नामखौ खिथादो एबा स्लिपखौ देखायदो। खबर लाफा लानानै नोंथांमोना लायब्लानो जागोन आरो 7 सानफोरनि उनावनो सफैयो। डकुमेन्ट्सआ बारा गोबाव लाया सफैनांगौआ। नोंथांमोना सरकारि मावख'गिरि जायफोर बिथांमोना बे देहा फाहामसालियाव मावख'गिरि खामानि मावो बिथांमोननिफ्राय सिना जाना खालामबोनानै जानबुं नाम्बार लाबोनानै नोंथांमोना बिथांमोनजों खौरां लाफाबानो नोंथांमोना मोनगोन। दा नोंथांमोना जेब्ला डेथ सार्टिफिकेटआ सफैगोन अब्ला खबर लायदो सार्टिफिकेटखौहाय। स्लिपखौ देखायनांगोन, खिन्थु स्लिपआथ' नांखागौ, लाना फैदो। दा बिदिब्ला थेंक इउ स' माच, बयनिसिमबो गोजोन्थों। आसा खालामो मोजां थैगिरि बिथांमोना दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो डेथ सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन होननानै, आरो आंनि जे एसे आंनि भिडिअ'जों नोंथांमोना एसेब्लाबो हेफाजाब मोनगोन होननानै, आरो आंनि भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि दङब्ला नोंथांमोना सुद्रायलायनो एबा निमाहा होनो आं नोंथांमोननिसिम खर' गंग्लायै निमाहा बिबाय।